दिनै बोहैथि बोसोरनि बे दाननि नैथि सप्ता 8 तारिख 10 मार्च 2023 मायथाइ बिसिम लाबोनायनि थाखाय इसोरा गेदेर बाख्नाय जाथों। लोगोसे दिनैनि गाहाम रादाबखौ नेनानै थानाय मानिजाथाव सिबिजाथाव गेदेमा ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे बर साननि फुंखा इउटुब चेनेलाव बरायनानै लायो आरो दिनैनि गोथार साननि गेजेरजों आंनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय बयनोबो जिसुनि मुङाव जासिग्रोहरो। जों दिनैनि गाहाम खौरांखौ लोगोसेयैनो नायगोन। आथिखालाव जोंनि नखरा मा जानो थांगासिनो दङ। अपदेशगिरि 4 बालाब 9 सिरि। सासेनिख्रुइ सानैया मोजांसिन, मानोना बिसोरो गाव गावनि मावनायनिफ्राय बांसिन बिथाइ मोनगोन। ख्रिस्टनियाव थाफ्लायग्रा नोंथांमोन, सोरगोआव जेरै इसोर आरो आरफफोरजों लोगोसे गोजोन एबा समायनायै सफुंजानाय, थिग बिदिनो बुहुमनि फाख्रि-थिखजों लोगोसे सुबुं माहारिनि आब्रुथि एबा समायनायखौ बेरखांहोनायजों लोगोसे गोरोबफा होनो जोंखौ नखर फसंना होदोंमोन। मानोना आखाइ मोनसेजों आखाइ खबजाया। नायदो जागायजेननाय 2 बालाब 23 सिरिनिफ्राय 24 सिरिसिम। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो मोदोमनि मोदोम। बियो हौवाजों मख'जागोन, मानोना बिखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय। बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, सासे सुबुङा समायना नखरखौ मेहेरगोनां लुखांनोब्ला आबादनि सायाव भरसा लाखियो आरो फैगोन बोसोरनि जुनै गोबांसिन मोननो जुनै जोलै सायख'ना दोनोबादि इसोराबो गाव सोरजिनाय बुहुम बिखायाव साफ्रोम सोद्रोमाफोरजों मिथिजानाय एबा सिनायथि जालांनांगौनि थाखाय मोजां संसार जालांनो जुनै नखर सोरजिना होदोंमोन। नायदो जेरेमिया 2 बालाब 21 सिरि। मोजांथार बेगरनिफ्राय बासिनानै गायनाय द्राखा बिफांखौ बादि आङो गायदोंमोन, नाथाय नोङो मा जास्लायखो? नोङो गेसेव आरो उदायै द्राखा बादिसो जाबाय। अनलायग्रा नोंथांमोन, थारैनो जोंनि इसोरजों खाजानाय नखरा मानो गावस्रायो? सेथियाव जोङो थांखि गैयै नखर खुङो आरो नैथियाव जोङो नखराव इसोरखौ मोजां सिनाया। बैफोर आखलफोर, थामहिनबा इसोर आरो माहारिफोर हामजायै आखुफ्रा जोंनि नखर आरो गोसोफोराव गोहोम गोग्लैनानै दङ। बिनि जुनै जोंनि सिनाय जानाय नखरा इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव लेथेर फेथेर जालांदों। नायदो जेरेमिया 8 बालाब 10 सिरिनि 20 सिम। बिनि जुनै आङो बिसोरनि बिहिफोरखौ गुबुनफोरनो गथायगोन आरो बिसोरनि हफोरनि सायाव गोदान बिग्बाफोर फसंगोन। अनज्लायग्राफोर, नों जेब्ला गोदोलांनाय नखरनि जुनै गोनां बिसयखौ लानानै गुबुन हादर एबा हालामाव खामि हैयो आरो नखर उदांस्रिनि थांखिया जेब्ला जाफुङो, अब्ला नों गालांनाय गेदेर एबा उन्दै नखराव फारसे गिदिंफिनना गोजोन फैयो। जेरै इसोर सायख'नाय आरो नों हामजानाय लेंजोजोंनो गोजोनै था, बेयावनो नों नेनानै थानाय गेदेर बोर दङ। नायदो बोसोन बिजाब 5 बालाब 18 सिरि। नोङो गावनि जोहोलाव बैसोआव हाबा खालामनानै लानाय हिनजावजोंनो खुसि जानानै थादो। अनलायग्रा नोंथांमोन, गोरबोआव लाना सैसोनायजों जोनोम होनाय गथ'खौ सान्दुं अखा नेवसिना लाबोनाय आदारखौ जाहोनानै फेदेरनाय गथ'आ जेब्ला गावनि आथिङाव गसंनो हानायनि उनाव संसारजों गोरोबफाना आगोमा बिमा बिफाजों लोगोसे इसोरखौ दुखु होयोब्ला गेदेर गोरोन्थि जायो बादि, थिग बिदिनो माहारिफोरनि गेजेराव इसोर होनाय जुलिखौ गावस्रा होयोब्ला फोरबुआ जोबोर दुखु मोनो। नायदो मालाखि 2 बालाब 16 सिरिनि 20 सिम। मानोना इस्राएलनि फोरबु इसोरा होनदों, आं बिहि गारनायखौ सैया। नेनानै थानाय गाहाम खौरां खोनासंगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथों। आसा खालामो उननि समाव फिन आरोबाव लोगो मोनबावगोन। जों आरज गाबनि, गोथार आफा, नों संसाराव खानानै होनाय बबेबा नखरा मानिबा जाहोनखौ लानानै नखर एबा बिहि बिसायनि गेजेराव गोरोबनो हायै गावस्राना दङब्ला, नों इसोरा बिमा एबा बिफा महरै जाना बेंज्लायहोदो। जिसुनि मुङै बिबाय, आमेन।